BPFनि रोदाखौ जेरावबो बुखुनानै गारहरनाय जादों। जोङो ओनसोल ओनसोल थांनानै BPFनि जे रोदा दंमोन बेखौ बुखु दा गारहरबाय थादों। MP इलेक्शननि उनाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय जोंनि नांगोल पार्टिखौ BPF हान्जानि कर्मिफोरखौ नागिरबाबो मोननाय नंला। BPFनि रोदाखौ जेरावबो बुखुनानै गारहरनाय जादों। जोङो ओनसोल ओनसोल थांनानै BPFनि जे रोदा दंमोन बेखौ बुखु दा गारहरबाय थादों आरो BPFखौ जिर' खालामनायनि मोनसे प्रसेस जों लाबाय थादों। दिनै जोंनि बे थिपकाइ प्राइमारिनि आन्डाराव 150 सासे BPFनि जे कर्मिफोर दंमोन बिथांमोना दिनै PPL हान्जायावहाय जइन जाफैबाय। जइन जाफैनाय लोगो लोगो जोंनि जे थिपकाइ प्राइमारि बा जोंनि पर्बतजरा जे डिस्ट्रिक्ट दङ बियो जोबोद स्ट्रं जाबाय। स्ट्रं जानानै नोंथांमोना नुबाय लासै लासैनो पर्बतजरा ओनसोलनिफ्राय BPFल' नङा गुबुन जे हेंथा हान्जाफोर दङमोन बे हेंथा हान्जाफ्रा गैया जालांबाय लासै लासैनो। फैगोन MP इलेक्शननि उनाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय जोंनि नांगोल पार्टिखौ BPF हान्जानि कर्मिफोरखौ नागिरबाबो मोननाय नंला। जे बे सरकार थानाय समाव बेनिफ्राय जे मानसि थिखोनानै लानानै थांदोंमोन बे डेड बडिखौ मोनाखै होनदों बे बाथ्राया बेसेबां सैथो? जोबोद अननाय। बेवहाय 2009 मायथाइनि MP इलेक्शनावहाय बे थिपकाइनि जे पलिं बुथनिफ्राय मानसि जे दैखांनानै लांदोंमोन बे मानसिखौ दिनैसिम मोनफिनाखै। दा जाय बिथांनि जे आइजो बिथांनि जे हिनजाव बे हिनजावा जोंनि गामि खाथिनिनो सातबिल होननाय मोनसे गामिनि भावरागुरि खाथिनि। बिथाङा दा हयथ' न'आव थांफिनबाय। गतिके बिथाङा गावनि फिसाया जे थैबाय बे बुथारजाबाय बेखौहाय बिथाङा साननानै लाबाय आरो सारादुबो खुंबाय। बियो जोबोद अननाय जादों। बिसायख'थिनि मुङाव बेबायदि मानसिखौ दैखांनानै लांनानै बुथारहैनाया जोबोद गाज्रि खामानि जादों। जाहाथे इयुनाव बेबायदि थासारिया फैफिना जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जों बयबो सांग्रां जानांगोन। रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन। माखासे जे खाबु फलान आरो जे दावरावखौ लुबैग्रा दावराव दावसिखौ लुबैग्रा जेब्लायबो मानसिखौ हिंसा खालामग्रा बे मानसिफ्रा जेबो खाबु लानो हाया। बेनि थाखाय जों गासैबो राजखान्थि हान्जाफ्रा गोख्रोङै नोजोर होनांगोन आरो रायजो राजाफ्रा गोख्रों जानांगोन। दिनै जिहेतु प्रमद बर' सारनि दैदेननायाव PPL सरकारनि दैदेननायावहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोना फैफिनबाय। बयबो जोङो गोजोनै सान्थियाव जों रायजो जागासिनो दं। थांनाय बोसोरथामाव खुनु दावराव दावसि गैया। फिन खनसेबाव जाहाथे सोरबा सासे सानैनि गोरोन्थियावनो जाहाथे जोंनि गेजेराव असान्थि जाया जों बेखौ खावलायहरो। लोगोसे जायफोर सुबुंफ्रा बै समावहाय जोंनि जे बिसायख'थियाव बाहागो लानायनि थाखायनो बा हेंथा हान्जायाव थानायनि थाखायनो बुथार जादों बिथांमोना देथारजादों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखायनो आं आर'ज गाबहरबाय। 2020 मायथाइयावहाय गावनि बिगुमैनि हटेल गौरां भेलि हटेलाव बिथाङा आंखौ गाग्लोबदोंमोन। गाग्लोबनानै बिथाङा आंखौ मा खालामनो नागिरदोंमोन मिथिया। खिन्थु आङो बे गाग्लोबनायखौ नेवसिनानै हटेलनिफ्राय ओंखारनानै आंनि गारियाव गाखोनानै आं ब्लड थांदों। आङो बेखौ FIRबो होदों। क'क्राझार पुलिस स्टेसनाव FIR होदों। बियो आयेना बिनि गावनि प्रसेसखौ लागासिनो दङ। आं सानो बिथाङा आंखौ गाग्लोबनायनि नाजानायनि थाखाय बिथाङा आयेना बिथांखौ साजा होनांगौ। आङो फेसबुकाव मोनसे पस्ट लिरदोंमोन बिथांखौ खावलायनानै बिथाङा गावनि फेसबुक पस्टआव गाज्रि रावै बिथाङा प्रमद बर' सारखौहाय सोंखारिदोंमोन। जोंनि हौवाफोरनि आथोन बा हिन्जावफोरनि आथोन बेफोरखौ बाहायनानै मख'नानै बिथाङा गावनि फेसबुक पस्टआवहाय लिरनायनि थाखायनो आं बिथांखौ बुंदोंमोन जे जोंनि पर्बतजरा ओनसोला बर'फोरनोनो मोनसे सिभिलाइजेसन होनाय बर'फोरनि गेजेरावनो गियान मोनजेननाय बे ओनसोल। बे बर'फोरनि जे जौगानाय बर'फोरनि राजखान्थि पलिटिकेल कनसियासनेस ससियेल कनसियासनेस रिलिजियास कनसियासनेसखौ पर्बतजरा ओनसोलनिफ्रायनो जागायनाय जादों। बर'फोरनि इनलाइटेनमेन्टआ पर्बतजरानिफ्रायनो जागायदों। दा बेबायदि सासे पर्बतजरायाव जोनोम मोननाय आइजोनि खुगायाव माबायदि बेबायदि गाज्रि सोदोब ओंखारनो हायो फेसबुकाव अपेनलि माबोरै बेबायदि लिरनो हायो बिथाङा सोद्रोम जानांगौ होननानै आं खावलायदोंमोन। दा बे आंनि फेसबुक पस्टखौनो बिथाङा नुनानै बिराद रुद्र मुर्ति जानानै आंखौहाय बिगुमैनि हटेलाव आं मोनसे मिटिङाव थांदोंमोन। बे मिटिंनिफ्राय ओंखारनायावनो बिथाङा आंखौ गाग्लोबदोंमन। गाग्लोबनो हायाखै। आंबो एसे गोजौ गिदिरखाय आंखौ बांद्राय हायाखै। बिथाङा हायैखाय आङो डाइरेक्ट थानायाव थांनानै बिथांखौ आङो FIR हैदों केस हैदों। बे समाव बिथाङा बिजाबफोर लोंदोंमोन नामा? बेखौथ' सब समाय लोंनानैनो थायो होननाय खोनादों। आङो बारा खाथियाव थाङाखिसै गाग्लोबनो नागिरनायखाय गोजाननिफ्राय बारा मोनामहराखै।
लोंदोंमोनबो जानो हागौ गोजाबो जानो हागौ गुफुरबो जानो हागौ लोंनाया लोंदोंबो जानो हागौ आरो बियो। लास्ट कुइसन दिनैहाय साबेसे जयनिं जादों बेहाय 150निबो बांसिन बेयाव जयनिं जादों जोंहा थिपकाइ प्राइमारियाव मोनमोन ब्रह्मखौ गाज्रि मोननानै जोंहा हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोननानै जोंनि थिपकाइ ओनसोलनि BPFनि कर्मिफ्रा जोंनि PPL आव जगदान जाफैजोब्बाय। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।